दिनै बे बनसुनि मन्जिल बिथांनि दैदेननायावहाय आरो दिनैहाय गोदानै फरायसा आफाद हिसाबैहाय बिसोरो दिनै हारिनि थाखाय मावलांसिननो थाखाय बिसोरो मेंनाय गैया, जिरायनाय गैया। दिनै माखासे हारिनि मावलांनांगौ जेसेबांफोर खामानि दंबावो बेफोरखौ दिनैहाय गोदानै बिसोरो मावनो थाखाय समायखेरा लादों दिनै आरो बिसोरो मावलांगोन। बेनि थाखायनो आं बिसोरनो हाजार हाजार आं धन्यबाद होयो आरो बिसोरो जेब्लायबो मावलांनो हायो। बेथ' दङ दंनाया जोंनियावथ' गोबां जाबोदों। हमनानै जेनेबा दिनैहाय 21 बोसोरनि उनावहाय न'आव सफैफिनदोंमोन। दा आङो गासिबो जेनेबा जों उदां अख्राङावनो सफैफिनबाय, बिदा फंबाय लोगो मोनफैफिनबाय आरो जोङो सिंफ्राव बिदि गोबां जाथायफोर जालांनायफोरखौ जोङो गामिनि रायजो जानायफोरखौ समाज हाबाफारि बेफोरखौ जों लोगो मोनासै। दा जोङो थिग बिदिनो आरोखि जोङो बै समावहाय दिनै हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांदोंमोन गोबां जोहोलावफ्रा बारजों अखाजों सान्दुंजों दिनै हारिनि थाखाय जिरायनाय गैया, मेंनाय गैया, हरखौनो सान खालामनानैबाबो दावबायदोंमोन। नाथाय जोङो नै 2020 नामा सुक्तिया, बेहाय जोङो आदुरा जानांबाय। NDFBनि जि मावलांनांगौ माखासे गोबां खामानिफ्रा दिनै खैसाराव गुबुनजों बाहायजानानै खैसाराव गोग्लैनाय बायदि जाहैबाय आरोखि। दिनैहाय जों मा खालामनो? बेनि थाखायनो दिनैहाय फरायसा आफाद बनस'आ दिनै गोबां मावलांनांगौ खामानि दङ आरो बिसोर मावफुंलांसिगोन आरो बिसोर जेब्लायबो मावलांगोन आरो दिनै बिसोरो राव हारिमुखौ बावनाय नङा। दिनैहाय बिसोरो सानखौनो हर खालामनानै मावलांगोन होननानै आं बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं आसा खालामो। आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।